एलपिजि गेसखौ अनलाइननि सुबिदा लानो थाखाय रेजिस्ट्रेसन बानायग्रोना लानांगौ जायो। होमबाना जोङो जिकुनु निजेनो मबाइलजों गासैबो खामानिखौ निजेनो मावजोबनो हायो। गेस बुकिं बानायनाय, पेमेन्ट बानायनाय, एजेन्सि चेन्ज बानायनाय, मोनसे जायगानिफ्राय दाबसे जायगायाव ट्रेन्सफार बानायनोबा बाखि गोबां खामानिखौ मावजोबनो हायो। जेरै दा आधार कार्ड लिंक बानायनो थाखाय गोनांथि, थ' आधार कार्डखौबो बिदि अनलाइननि थ्रुयै जोङो बानायनो हायो। थ' दाना निजिनि मबाइलजों माबोरै रेजिस्ट्रेसन बानायो बेखौ नायलांदोनि। इन्डन गेसाव अनलाइन सार्भिस मोननो थाखाय जिकुनु ब्राउजिंआव क्लिक बानायदो, बेनि उनाव टाइप बानायदो माइ एलपिजि इन। बेनि उनाव नैबायदि खोन्थागोन, बेयाव क्लिक बानायदो। बेनि उनाव नैबायदि मोनथाम टेंकि खोन्थागोन, बे टेंकियाव नै इन्डनाव क्लिक बानायदो। बेनि उनाव नैबायदि खोन्थागोन, नैबायदि पेज फैगोन, बेयाव जोङो रेजिस्ट्रेसन बानायना लाग्रोनांगोन। नैबेयाव नोंनि डिटेल्सखौ फिलआप बानायदो, फार्स्ट नेम, लास्ट नेम, मबाइल नाम्बार आरो इमेल आइडि। बेखौ गासैखौबो फिलआप बानायखांनायनि उनाव नैबेयाव आइ एम नट ए रबट बेयाव क्लिक बानायदो। बेनि उनाव नै प्रसिडआव क्लिक बानायदो। बेनि उनाव मबाइल नाम्बाराव अटिपि फैगोन, अटिपिखौ बेयाव इनपुट बानायदो। बेनि उनाव भेरिफाइआव क्लिक बानायदो। बेनि उनाव नैबेयाव पासवार्ड बानायना लानांगोन। पासवार्डआ मोनसे केपिटेल जानांगोन, बाखि स्मल जानांगोन, आरो बेनि उनाव नाम्बार आरो माबा मोनसे हेश @ माबा मोनसे थानांगोन। बेनि उनाव नैबेयाव कनफार्म पासवार्ड आरो बेयाव सेम बेखौनो टाइप बानायफिनबानो जाबाय। बेनि उनाव नैबे साबमिटआव क्लिक बानायदो। नै दाना रेजिस्ट्रेसन बानायनाया जोंना साक्सेसफुल जाबाय। जों दाना बेखौ लगइन बानायनांसिगोन। नैबेयाव आंना मेसेजबो फैबाय साक्सेसफुलनि। दाना बेखौ प्लिज क्लिक हेयार टु लगइन बेयाव क्लिक बानायफिनदो। दाना जोङो नैबेयाव जि इमेल आइडि बा मबाइल नाम्बार थुदोंमोन बेखौ टाइप बानायनानै जोङो लगइन बानायनो हायो। दाना बेयाव आङो मबाइल नाम्बारखौ थुफिननोसै। बेनि उनाव कन्टिनिउआव क्लिक बानायदो। बेनि उनाव नैबेयाव पासवार्डखौ टाइप बानायदो। दासो जों जि पासवार्ड बानायदोंमोन बेखौ। बेनि उनाव आइ एम नट रबट बेयाव क्लिक बानायदो। बेनि उनाव साबमिटआव क्लिक बानायदो। दाना नैबेबायदि खोन्थागोन, नैबेयाव नटिफिकेसननि थाखाय मेसेज फैदो, नों एलावबो बानायनो हायो बा ब्लकबो बानायनो हायो। आं एलाव बानायबाय। दा बिनि उनाव नैबायदि खोन्थागोन, नैबेयाव नामा खोन्थाबाय जायनि नामाव दं। बिनि उनाव मा खालामनांगोन जोङो, दाना बेखौ जों बेयाव जास्ट क्लिक बानायनानै नायबाथाय डिटेल्सखौ नुगोन, बा पासवार्ड चेन्ज बानायनो हागोन बा लग इन बानायनो हागोन। दाना जों नैबेयाव थांनांसिगोन, एलपिजिआव रेजिस्टार बानायनो थाखाय एलपिजिआव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबेखौ एसे बोखोदो गोजौखै। दाना नैबेयाव लिंक इउआर एक्सिस्टिं एलपिजि कानेक्सन नैबेयाव क्लिक बानायदो। दाना नैबेयाव बिबायदि खोन्थागोन, बेयाव दङ लिंकिं अफ इयर एकाउन्ट हेज बिन कमप्लिटेड साक्सेसफुलि, प्लिज रिलग इन टु सी दा चेन्ज। नैबायदि खोन्थागोन, बेयाव क्लिक बानायदो रिलग इनआव। नै दासो जोंना कमप्लिट जाबाय, नैबायदि खोन्थागोन। दाना नैबे लगइनआव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैयाव मबाइल नाम्बारखौ टाइप बानायदो। बिनि उनाव कन्टिनिउआव क्लिक बानायदो। बानायखांनायनि उनाव नैबेयाव पासवार्डखौ खेबसे टाइप बानायबावदो। बिनि उनाव नैबेयाव टिक मार्कआव टिक होदो। बिनि उनाव साबमिटआव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबे साक्सेस जाबाय, दासो नैया नामा ओंखारबाय। नैबे खनायाव क्लिक बानायबाथाय नुनो मोनगोन, नै माय प्रफाइल ओंखारबाय दासो, दहाय खिन्थु बिदि ओंखाराखैमोन। दा टटेल कमप्लिट जाबाय बानायनाया। दाना जोङो बे माय प्रफाइलाव क्लिक बानायनानै जों गासैखौबो नायनो हायो। नैबेयाव क्लिक बानायदो, ओमफ्राय गासै नोंनि डिटेल्सखौ नुजोबगोन। नै गासै नोंनि एड्रेस डिटेल गासैखौबो नुजोबगोन। दाना बिनि उनाव नैबे एलपिजिआव क्लिक बानायदो। बेहायबो नायबाथाय गासैखौबो नुनो मोनजोबगोन, नैहाय गासै डिटेल्सखौ।
नैबेयाव गासैबो सुबिदाखौ होजोबनाय दङ मा मा मावनो हायो मा मा मावनो हाया निजिनि नाम कारेक्सन बानायनाय पेमेन्ट बानायनाय बुकिं बानायनाय मोनसे एजेन्सिनिफ्राय मोनसे एजेन्सियाव ट्रेन्सफार बानायनाय मबाइल नाम्बार सोलायनाय गासै ए टु जेड खामानिखौ नैबेयाव मावजोबनो हायो लोगोफोर बेबायदियै जोङो अनलाइननि सुबिदाखौ निजिनि मबाइलजों रेजिस्ट्रेसन बानायनानै लानो हायो लोगोफोर जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब बानायदो लोगोसे लोगोफोरनोबो शेयार बानायफानोबानो जाबाय गोजोन्थों